फै माला मोनहैनांगौ जाखो एसे लासै लासै थाबायबालाय स्कुलाबो गोजानथार फै खोन्थिबोबाय थानाङा इसोर इन्टारेस्टआनो बेलेगथार बेथो खोन्थिबोबाय थायो गावहानि ड्रेस पार्टि बेगफोरखौनो हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबस' आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रा थाबाय आरो बुथायथाय महर खालामनानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ आरोना लोगोफोर ओमफ्राय दिनै सानसेनि गेजेराव न'खरनि जानाय लोंनाय मावनाय दांनायजों लोगोसे मा मा भ्लग भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम जालांबानो जाबाय ओमफ्राय लोगोफोरनि आयना खाथियावसो माने इन्ट्र'खौ होलायबाय आं लोगोफोर मानो होनबाथाय आयना नायदोंमोन आङो एसे मोखांफोरखौ माबायदि जाना दं गरम बोथोरनि माइसुं माइलाफोरा होननानै ओमफ्राय लोगोफोर नायनाय आयनायावनो जि बायसा एकदमबारे मा होनो लिन्थ्रि लिन्थ्रा एकदम गस्ला जि जोम एकदम मैला सैला आरोना लोगोफोर माने मैला नङा नोंनाया ओमफ्राय माने खनस्रांनो आरिनो टाइम मोनाखै आरोना लोगोफोर ओमफ्य बिदिनो गुलाय गुजाय दोनसै आरोना सानै मानि गथ'नि जि जोम आलाय सिलाय जायो लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना माने गाज्रि मोननाङा आरोना लोगोफोर थौद'आ लोगोफोर भिडिअखौ बेनिफ्रायनो स्टार्ट खालामहोलां ओमफ्राय लोगोफोर नै आथुर बिथुर बेसरखौ सुनानै लाबाय आरो बोरायजो बुरैजो नारा नाथार माने सारसिं हाया लोगोफोर माने बालाबारियाव रायजो जानायाबो गोरलै नङा बेयाव माने मारा नानायानो बेसरखौ फोथाराव मारा नादोंमोन खिन्थु जावनायावनो आफाखिजो थांफानानै बारा जाजोबदों आरोना लोगोफोर आथिंनि आफाखिजो सिथाबना थांनानै ओमफ्राय बिराद खस्थ' जायो लोगोफोर बेसरा सुनो ओमफ्राय नै बोरायनिबो एसे हेल्प लाबाय बोराय नङाब्लाथ' बहाथो जानो ओमफ्राय लोगोफोर बेसरखौ ओरैबायदि गोबां सुबाय आरोना मथा मथि मनसे जाहांफ्रामानो आरोना मनसेफ्रामानो ओमफ्राय राननानै बेसे जायो नायनोसै खेबसेनो थाला थुला सुखाना लानोसै सान्दुङाबो ओरैबायदि गोसा इ साननैसोनि सान्दुंखौथ' दा बुंसै नोंथांमोना आरो गरमाबो बारानि सायाव बारा जाबोगासिनो दं आरोना लोगोफोर ओमफ्राय जेने तेने बेसरखिनिखौ सुखांनो हादोंब्लाथाय ओजोंहाय आरो टेनसन गैला आरोना सानसे रानग'नो हादोंब्लाथाय ओमफ्राय दिनै सानसेनो रानगोन ना राना नायनोसै ओमफ्राय नै बोरायजो बुरैजो नारा नाथार सुनानै लाबाय आरोना लोगोफोर न'आव बेसर थानायखायसोहाय खस्थ' खालामनानै बेसर फोना लानायखायसो नङाब्लाथ' बायनानै थैनांगौमोन लोगोफोर इनिफ्राय माने बेसरखौ गोबाङैनो दोन्दोंमोन जोंहा जानो थाखायनो इनिफ्राय दा बुहुद माने जाजाबायबो दैलांसेया जाजाबाय नै दा आरो बोथोर सौफैलायसिगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय जोङो दायो बोरायजो आंजो बिदिनो सुना लाबाय नारा नाथारजोंब्लाबो माने ना गुरनानै साननैसोआ माने खामानिखौनो होसोनो हाया लोगोफोर माने ना गुरबाबो बिराद खामानि थायो बेसर सुनाय माइ लामनाय बायदिसिना हाबाफारि आरोना लोगोफोर ओमफ्राय नै दायो सुफ्रामबायानो आथा मिथा जोङो हाबायानो लोगोफोर खावसे ओमफ्राय माने मटरजों सुनाय नालाय कारेन्टनिबो खुनु गद गैया दसेनो कारेन्टआनो थांना होननानै दसे माने नेथ'नाय जाबाय आरोना लोगोफोर नै आयै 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 सान्दुङाबो सान्दुं सर भगबान एकदम बेसेबा गोसा आयै उपाय गैया सान्दुं गोसाबाबो ओरैनो जानो मोना आजादियै माबा हौवा खेथियकखौ जबाथाय बिराद सान्दुं गोसा थानांगौ जामारोहाय आबादारिखौ जनानै एसे रानस्रोमथोर' ओइ साथा नांगौमोन आंनो मा सिसिब्रा जुदो साथा लायथ'दो हाथारलां साथाया मोजां गैया मा बारै फेन लानोथ' नागिरदों फेन लाना होग्रोनोसै लाबो साथायाबो बायलाला जिलाला माइ गायखांनाय लोगो लोगोनो साथाबाबो खफ्रिबाबो जिलांजोब्बाय नै बायलालाखौनो हमसाबबायनोसै मा गोसा सान्दुङा हायाहाय दसे साया लानोसै र' सिमां माइ र' थाथ' हा रेसननि माइरंखौ मुस्रिखौ जाबमारनांगौमोन खोमा मुस्रिखौ जाबमारनांगौमोन खोमा होनदां मोनसेल' होबायना फिथि मोनसेल' होबाय सिला दङ बबावबा
माखौ थाव लाबाखैसो जानानै जोबाखै दंबावोसो एसे मान सेरगासब्रैसो जागोन एखिनिखौ थानायखायसो नङाबा खम बायनानै थैगौमोन दैज्लाङाव थावसो बायनो ना बेदरसो बायनो जागौमोन हा जागोन दे बुरजाथार नामा बुरजा नङा दोंसेबाव होमबा सानैल'सो जाबो जाया जाया बेसरा राननो गोरलैहाय दैया रानखांबानो रानो टेनसन गैया जाबाय गाखौनाल' हो ओमफ्राय दा गन गंसे ओरै सालायना हो दानो रानखांगोन नोङो बाला सेन्देल गाननानै हाबाबाथाय जाया बाला गोजा बोथोर मोनहैगोन सम अबेयाव होनायनि मोनहैसै बेरग'नि खोमा ओमफ्राय इसे माने स्ट्र' फालि गांसे लास्रोबाय लोगोफोर ओमफ्राय लोगोसे मेख्लासो गानदों ओमफ्राय नै बिथांखौहाय माने फार्स्ट टाइम दिनै स्कुलाव दोनहैनो नागिरदों आरो ना बेसेबा गोसा लोगोफोर सान्दुङा आयै गरमाव थाहैनो हागोन ना हायाथाय ओमफ्राय फार्स्ट टाइम दिनैसो माने स्कुलाव दोनहैगोन आरो ना लोगोफोर हाय दो हाय होनहर बाबा हाय आं स्कुलाव थांदो दे आं स्कुलाव थांदो माथोआबो रोंस्लाबाखै आरो ना लोगोफोर ओंखायनो माने आङो गभर्नमेन्ट माबायावनो स्कुलावनो होनानै इसे माने माथो साथोफोरखौ स्रां जाथों ओरै होननानै दसे दोनहैनो नागिरदों आं रा लोगोफोर मा खालामनो आरो उपाय गैया ओमफ्राय दायो साननैसो दोनथ'हैनोसै आङो एसे माथो साथोफोराबो स्रां बायनाय बायदि मानो होनबाथाय माथोआ बुजियाखै ओमफ्राय जाया नङा जाबाय बोसोराबो इना 3 बोसोर ओरैनो 3 बोसोर 4 माह जाबाय आरो अब्लाबो माथो साथोफा क्लियारलि नङा ओमफ्राय आरो बांद्राय सैतान नङा आरो ना लोगोफोर बिदिनो गावनि लेखाफोरखौनो गारबोगोन ना मागोन दिनैसो माने फार्स्ट टाइम आरो ना ओमफ्राय दायो थांहोलाबाय थांसै र' लोगोफोर बिराद सान्दुं गोसा साथाबो गैया माबो गैया साइकेलबो गैया साइकेलफोराबो माने बया जाजोबना दं आरो गंसेखौ आरो फिसालाया लांबायना थाबायनानै दोनहैनांसिगोन आरो लामायाबो जि गोजानखा थौआबाथ' समायफ्लेजोबथारदो आइयाबा आंनि सना माइनाव थौआबाथ' स्कुलाव थांगोन जोंहा फरायगोन साख्रि लागोन फै माला मोनहैनांगौ जाखो एसे लासै थाबायबालाय स्कुलाबो गोजानथार फै खोन्थिबोबाय थानाङा इसोर इन्टारेस्टआनो बेलेगथार बेथो खोन्थिबोबाय थायो गावहानि ड्रेस पार्टि बेगफोरखौनो फैयाबा फै माबार फै माला मोनहैगोन बिदिबा सान्दुङाबा आयौ होरो होनबालायदो खिबु जिब्रालायनायनो गारि मोननायखायसो मोननायहाय नङाबा सान्दुङा जि गोसा ओमफ्राय नै सासेखौबो लाफाबाय नै जेव जाथ'बाय साथार सानैबो ना निसा नाहरनाय मानै दायो मोनफैबाय लोगोफोर स्कुलालागि बेनिफ्राय माने अंगनाबादियावसो माने सिखायगोन नालाय लोगोफोर बेनिफ्राय अंगनाबादियावसो फार्स्ट माने होयो नालाय ओमफ्राय दा अंगनाबादियावनो होफैबाय आरो ना लोगोफोर नै स्कुला मास्टारफोर फैथ'वाखै ओइ बुलायलायनाङा दे रियान बुनाङा दे स्कुल खुलिथ'वाखै थांथ'नाङा खुलियाखै सोर खुलिद' थांथ'नाङा र'
जि गरम लोगोफोर जेने सेने दसे नेज्रांना लाबबाय आङो 2 घन्टासोनि उनावनो माने क्लासरुमनिफ्राय ओंखारबोबाय आरो माथो खालामनो आरो दासान्दिथ' एकदम जेबो मिथिथारि जाथारदों ओमफ्राय आङो मा ओंख्रि संखो नोंथांमोननो बेखौनो एसे शेयार खालामलांनोसै आरो ना लोगोफोर माने शेयार खालामालाबासिनो बहा थानो नोंथांमोनजों ओमफ्राय एसे बेखौनो मिरामिसखौनो दिनथ' आरो निरामिससो जेबो जाया दिनै आरो बिस्थिबार नालाय जेबो जाया लोगोफोर ओमफ्राय मा संखो बेखौनो नोंथांमोननो एसे देखायना होनोसै ओमफ्राय लोगोफोर आलुजों बुटजों लाब्रा संबाय आरो मोनसे गरमावलाय आरो माथो ओंखाम ओंख्रि दासान्दि माने गरमजोंनो माने जानोबो हान्थि मोना लोंनोबो हान्थि मोना होननाय बायदि आरो ना थेवब्लाबो माने एसे आलुजों बुटजों एसे संनानै लाबाय आं लोगोफोर लोगोसे माने दालि जहल संबाय आरो ना दालिफोरब्लाथाय माने गथ'फोराबो बिराद मोजां मोनखायो नालाय दालिब्लाथाय गथ'फोरा मोजां मोनखायो जों आरो बिमाफोरा दालि जानो सुखुवा आरो ना जायखिजाया खारै खुरै गोखै गोलाफोरखौसो बांसिन मोजां मोनो जों बिमाफोरा ओमफ्राय गथ'फोरनि थाखायनो माने संनांगौ जाहैयो आरो ना लोगोफोर ओमफ्राय नै दालि जहल मोनसे संबाय आरो ना